इउपिपिएल सरकारनि प्रति जि अनास्था माने गोसोआव साननानै लाबाय, बिसोरनि सायाव बिश्वासानो गोमाबाय। 4 बोसोराव सासेबो चौकिदार साख्रिबो होआखिसै जों आंनि केन्द्रआवबो आरो गुबुन गुबुनाव दासिमहालागै। माने आंनि केन्द्रआवथ' 80-20, 80% बिपिएफनि आरो 20%आ गुबुन गुबुन दलाव दङ। दा जों नुनो मोनदों जे बिटिसि बाखिया नैबे इउपिपिएल सरकारनि प्रति जि अनास्था माने गोसोआव साननानै लाबाय, बिसोरनि सायाव बिश्वासानो गोमाबाय। जे आगोलाव 2020 सनाव जेरैहाय गोदै गोदै खोथा बुंदोंमोन, बहुद मावगोन, बहुद जागोन खोथा बुंदोंमोन, प्रतिश्रुति होदोंमोन, जेबो मावाखिसै। ओरैबायदि मावाखिसै, 4 बोसोराव सासेबो चौकिदार साख्रिबो होआखिसै। जायनि थाखाय दिनै लेखा फरायनाय कलेज स्टुडेन्टस, इउनिभार्सिटि स्टुडेन्टसफ्रा फ्रास्ट्रेसन फैदों जे बेबायदि दल, जाय दला जोंनो माने एलपि स्कुलनि मास्टारबो साख्रि होनो हायाखिसै, चौकिदार साख्रिबो होनो हायाखिसै, बे दलखौ पावाराव दोननांगौब्ला मा जागोन? बेनि थाखाय गासिबो यांस्टार्सफ्रा इउपिपिएलखौ गारनानै बिपिएफआव फैनानै दा भट होनो थाखाय रेडि जादों। रायजो राजाफोरनो जेरैबायदि बहुद माने होगोन, मावगोन होननानै बुंदोंमोन, जेबो मावाखिसै। बरन्स' इभिकसन खालामनायखौ नुबाय। जि न' बानायदों, बेखौ दाबो बे 4 बोसोरावबो कमप्लिट खालामाखिसै। थाखाल' लाङो, थाखाल' लाङो। बेफोर कमप्लेन खालामजोबदों रायजो राजाफ्रा आरो बेनि थाखाय इउपिपिएलखौ मुगैबाय। बिसोरनो भट होआ, गासैबो दांग्लावनो होगोन। बेसेबां मार्जिन? मार्जिनखौ एक्जाक्टलि बुंनाया बे थिग जानाय नङा, खिन्थु 70-30, 70% बिपिएफआ मोनगोन, 30%खौ गुबुन गुबुन दोलोफ्रा राननानै लागोन। नोंथांनो मानि थाखाय रायजो राजाफ्रा भट होगोन? बेनो जोबोद मोजां कुइसन बियो जे बिपिएफनो मानो भट होगोन। बिपिएफनि सायाव ओरैबायदि आसा खालामनानै दङ रायजो राजाफ्रा, प्रत्येक जाथि गस्थिया आरो भरसा खालामनानै दङ जे मानि आसा जे गाव गावनि ओनसोलाव जौगानायनि, सोरनावबा दालां नांगौ, सोरनावबा हस्पिटाल नांगौ, सोरनावबा स्कुल नांगौ। बे बुस्थुखौ रायजो राजाफ्रा सिन्था खालामनो हादों कि 15 बोसोर सासन खालाव हाग्रामानि दारैसो बेवहाय जि जादों जादों, गोदान दानि सरखारनि दारै जेबो जायाखै। गथिखे हाग्रामायाल' सासे मानसि, बिपिएफआल' मोनसे दल, जायनि दारै जोंनि जायगायाव जों इउनियनखौ लुबैयो। मोनफ्रोमबो जाथि गस्थिया आसा खालामदों जे सोर दोलोनि दारै, सोर नेतानि दारै गावसोरनि जाथिय समस्या समाधान जागोन। दा बयबो सिन्था खालामनानै नुबाय, गुबुन दोलोनि दारै नङा, बिपिएफनि दारैसो राजबंसिफोरनि इसुआ समाधान जागोन, आदिबासिफोरनि समस्या इसु समाधान जागोन। नोङो एसटि करननि खोथाखौनो बुं, नोङो डि भटारनि खोथाखौनो बुङो आरो हा हुनि खोथाखौनो बुङो, बे बिपिएफनि दारैसो समाधान जागोन होननानै दिनै रायजो राजाफ्रा बयबो बिश्वासाव फैदों आरो बेखायनो बिपिएफ दोलोनो भट होनो थाखाय ओंखारदों। नोंथांनि गेजेराव सोर जुज थागोन? रावबो जुस गैया। नोंसोरो रिपर्टार जायगानिनो, नोंथांमोना गासैबो गामि गामि हाबजोबखाबाय, नोंसोर नुखाबाय। नोंसोर खोथाखौल'सो बुङाखै जे बेवहाय जुस गैया। बिपिएफनि दारैहाय इउपिपिएलआ खुनु फेक्टरानो गैया। बिथांमोननो रावबो भट होआ। खालि बिजेपिनि सायाव सोनारनानै देरहानायनि मोनसे सिमां नुदोंमोन। दा बिजेपियाबो हाख'वाखिसै। बाहेरानिफ्राय हेलिकप्टार लायै लायै जेसेबां हाबदों, मानसियानो जाया। जोंनि सोरबा एमसिएलएआ जुदि बहाबा थाङो, बाहाय 2000 जन मानसि जायो। बिसोरनि केबिनेट मन्त्रिया हेलिकप्टार लानानै जेब्ला थाङो, 500 जनबो जाया। बे पार्टिखौ नुनानै बयबो गिख्रांजोबखाबाय, बिजेपियानो जाथों, इउपिपिएलानो जाथों। नेताफ्रा दा बे नेताफोरनि दारैहाय जोंनाव खुनु समस्या समाधान जाया, बेखौ रायजोफ्रा मिथिगौ। बे नेताफ्रा फैनानै गोदै गोदै खोथा बुंगोन आरो बिटिसिनि फैसा जाख'नानै थांगोन। नैबेनि थाखाय बिटिसि बाखिया बोराबबाय आरो हाग्रामा महिलारिखौनो खमथायाव नांगौ, बिपिएफखौनो जोंनो नांफिनगौ होननानै भट होगोन। एनडिएनि बिसोरो जयन्त बसुमतारी बुंदोंदि नोंथांखौ 30 जौखोन्दोसोल' भट मोनगोन होननानै, नोंथाङा मा बुंगोन? 30 माने 30%। बे उल्था। नोंथांमोना बयबो मिथिगौ, गामियाव थां, टाउनाव थां, हौवाफोरनाव सों, हिनजावफोरनाव सोङो, आदिबासिनाव सोङो सों, नोङो गुरखाफोरनाव सों बा खृष्टाननाव सोङो, नोङो हिन्दुनाव सों, मुस्लिमनाव सों, बयबो बुंगोन नांगोल, नांगोल, नांगोल। गथिखे जयन्त महिलारिया जि आसा खालामदों, बेना एसेसमेन्टआनो भुल। बिथांनो रावबो भट होआ। इउपिपिएलनि जिखिनि थाखायाव उन्दुनाय एबा थाखा राननाय, बेयो मोनसे बेथ' अत्यन्त गाज्रि। बे फेक्टर गोलैगोन नामा इउपिपिएल? बिराद गाज्रि बियो, डेफिनेटलि गोग्लैगोन। सोरनि फैसा? रायजो राजाया मानो गाज्रि मोना जानो? बयबो मुगैदों। दिनै नोङो माबायाव नाय, बेसेबां माने कमेन्ट होनानै हरदों बिसोरनि बे खामानिखौ। सासे हिनजावा थाखा नुनानै बे रोखोम माने फैसा सायाव उन्दुलायनाय, सेंग्राफ्रा फैसा सायाव उन्दुलायनाय, सोरबा चेयारमेना फैसा सायाव उन्दुलाय, सोरनि फैसा बेलाय? बेथ' बिसोरो फाथो फाननानै मोननाय फैसा नङाना। बिसोरथ' साख्रिबो मावा, बिसोरथ' कन्ट्रेक्टरबो नङा, बहा मोनदों फैसाखौलाय? बे जाहैबाय बिटिसिनि फैसा। बिटिसिनि फैसाखौ बिसोरो खायदायै बायदायै लुथिदों आरो बे लुथिनानै गाव गावनि गारि घरा, न' बां लुनायाव बेबहार खालामदों। आरो माखासेखौ दा भट बायनो थाखाय गामि गामि 500 थाखा 500 थाखा राननायनि सिमां नुदोंमोन। जोङो गोबांखौ हमबाय। प्रसासना जुदि हमोमोन, बहुद इउपिपिएलनि मावथिफोरखौ हमनानै जेलाव सोनो हायोमोन। नैथि पजिसनाव सोर थागोन नोंथांनि? नैथि पजिसन, थार्ड पजिसन, आं बेफोरखौ एसेस खालामाखै। जोङो देरहागोन 70% भट लानानै। गर्जन मुसाहारिया बुंदोंदि बिपिएफ थगायनायनि थाखाय एबार भट मोननाय नङा होनदों। बिपिएफआ थगायनाय? बिपिएफआ माखौ थगायदों? बिथाङा जेबो मिथिया। बियो फरायसाफोरखौ थगायदों। दा जे सुपार 50 होनदों, बे सुपार 50आ प्रमद बर' बानायाखै, इउपिपिएल बानायाखै। नोंथांमोनहा मोजाङै बेखौ हगारनानै हो। खाम्फा बरगयारि बानायदों। हाग्रामा महिलारिनि दिनाव 2016 सनावनो आङो 25 जन 25 जन मेधाबि छात्र साथ्रिफोरखौ सेनियर आइएएस, सेनियर आइपिएस फोरनि दारैहाय सिलेकसन खालामनानै दिल्लीयाव आङो इउपिएससि कचिंनि थाखाय फाथायदों। आरो बेनि थाखाय जोङो सासे सासेयाव 3 लाख इनभेस्ट खालायोमोन। बेनि उनावहाय जोङो जायफ्रा मेट्रिकआव 75 to 85 marks लादों, बिसोरनो जोङो 10,000 खरि स्कलारशिप होदोंमोन। 85 एन्ड एबाभ मोननायफोरनो 15,000खै जोङो स्कलारशिप होदों। पिएइचडि खालामनाय, एनआइटि खालामनाय स्टुडेन्टसफोरनो जोङो 1 लाखखै फाइनान्सियेल एसिसटेन्स होदों। आइआइएम खालामनाय, आइआइटि खालामनाय, मेडिकेल फरायनाय, बिसोरनो जोङो 2 लाख्सखै फाइनान्सियेल एसिसटेन्स होदों। जायहा मेट्रिकआव आरो हायार सेकेन्डारियाव स्टेन्ड खालामदों, बिसोरनोबो जोङो 3 लाख्सखै जोङो फाइनान्सियेल एसिसटेन्स होदों। बेफोर खामानिखौ गासैबो जों खालामबोजोबदों। दा बिथांमोनहा 25नि जायगायाव 50 जन खालामदों, मोजां खोथा। खिन्थु बेखौनो नामाकरन होनानै सुपार 50 गावसोरसो खालामदों, जों खालामाखै होननानै बुंदों। रायजो राजाफोरनि सिगाङाव जेसेबांखि बुङा मानो, इन्टेलेक्सुयेल्सफ्रा गासिबो मिथिजोबगौ जे बे खामानिखौ खाम्फा बरगयारिया हाग्रामा महिलारिनि दिनावनो खालामदों। Thank you.